खुलुमबाय लाब्रा बड' कार्टुन टीम चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमहरनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो जोंबो मोजाङैनो दङ। दाथ' गोदान बोसोर सफैबाय नङा होमबा? गोदान बोसोराबो सफैगासिनो दङ आरो साननैनि उनावनो क्रिसमासबो सफैबाय। जोंनि टीमनिफ्राय नोंथांमोनखौ एडभान्स मेरि क्रिसमास आरो हेपि निउ इयार। गासिबो मोजाङैनो मोजां समफोरखौ मोजाङैनो दैदेनलांनो हाथों। फैनाय समफोरखौ थांखांनाय समाथ' बे बोसोराथ' जोंनि थाखाय बिराद मोजां गाज्रि गासिखौबो देखायजोब्बाय नङा होमबा? बेनिखायनो फैगोन बोसोरा गासिनोबो नोंथांमोननोबो जाहाथे मोजां माबा मोनसे लानानै फैयो, बयनिबो थाखाय मोजां बारहावा लानानै फैयो। बेखौनो जोंबो आसा खालामो। दा भिडिअ बानायनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय नोंथांमोनाथ' जोंनि बायदि कार्टुन चेनेल नुदों नङा होमबा? जोंनि बायदि केरेक्टारनि बड' चेनेल गोबां दंसै दानिया, थानांगौबो जेबो नङा। आं मोजांसो मोनदों, मानो होनोबा जोंनि बर'फोराबो कार्टुन मुलुगाव गोसो होदों गोबाङानो। आं मोजां मोनदों बेफोरबायदिखौ नुनानै। दा खोथाया जाहैबाय जाय बिथांमोना जोंनि बायदि चेनेलनि नाम लानानै आरो जोंनि केरेक्टारनि नाम लानानै मिसइउज खालामगासिनो, बिथांमोननि थाखायसो दिनैनि बे भिडिअआ। मानो होनोबा खायसे चेनेल दङ जोंनि बायदि एखे नाम लायो, जोंनि बायदि चेनेलनि नाम जिबायदि केरेक्टारजों इउज खालामो बेबायदि केरेक्टारनि नामफोरखौ लानानै जिबायदि जोंनि केरेक्टाराव जा नामखौ होदों बे नामखौनो बिसोरबो बै केरेक्टाराव बे सेम नामखौनो होफिनदों। आरो सासे सानैनिखौ होबाबो जेबो नङा, बिथांमोना गासैबो केरेक्टारनि नामखौनो सेम टु सेम दोनदों आरोना। आरो दोननानै मा खालामबाय बिथांमोना एसे रावफोरखौ एसे बोरैबा बाहायो आरोना, एसे साबजायै राव बाहायो। नायगिरि बिथांमोनाबो जोंखौसो कमप्लेन हरो, माने बिथांमोना जोंनि चेनेल होननानै बिथांमोननि चेनेलखौ नायहैसिगोन, ओमफ्राय नामफ्रा एखे नालाय जोंनियाव फैनानै कमेन्ट खालामसिगोन आरोना। बेनिखायनो आं सानो गोनो गोथो जानाङा। जोंनि चेनेला लाब्रा चेनेलखा, जोंना लग' थाखायो लाब्रा कार्टुन। आरो मोनसे दङ खम जारला, बेयावबो जोंहा लग' होखायो गोजौआव खम जारला होननानै। नोंथांमोना गोनो गोथो जानाङा। आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो दि नोंथांमोना कार्टुन चेनेलखौ खुलिबाय जेब्ला, मोनसे चेनेल खुलिबाय जेब्ला, गावनि दिमागखौ एसे बाहायबा मोजां जायो आरोना। मानो होनोबा गावनि दिमागखौ बाहायोबासो, गावनि क्रियेटिभिटिखौ देखायोबासो माने साबसिन जायो आरो। मालायखौ नुनानै बिसोरना बिदि खालामगासिनो मोजां जादों, जोंबो बिसोरनि बायदि खालामनो, बिदि दा बिदि साननाङा। उल्था नोंथांमोना बिसोर जुदि बिदि खालामनो हायोबा जों बिसोरनिख्रुइ साबसिन हामसिन खालामगोन, जों एसे इउनिक खालामगोन, जों एसे आलादा खालामगोन। गावबा गावनि रोंगौथिफोरखौ नायनानै लाग्रो। आं मा रोङो, आंनि गोसो सिङाव मा कुवालिटि दङ बेखौ सानग्रो आरोना। आं मा रोंगौ बेफोरखौ साननानैसो नोंथांमोना आगबारो आरोना। मालाया जुदि फेमास जादोंबा, बै जुदि पपुलार जादोंबा आंबो बिदिनो खालामगोन बिदि मालाबाबो दा सान आरोना। बेनिखायनो नोंथांमोना जि खामानियाव नोंथाङा पारफेक्ट एकदमबारे मोजां आरोना, कनफिडेन्टयै नोंथाङा खामानि मावनो हायो बेखौसो मावनांगौ। मालाया जुदि बे एक्ट्रेस जादों आं बे एक्ट्रेस जागोन, बे इउटुबार जादों आं बे इउटुबार जादों, बेफोरबायदि नङा। माने गाव गावनि सिंनि रोंगौथिखौ नायगिरगोर आरोना, नों मा रोङो बिनि उनावसो नोंथांमोना बेबायदि खालाम आरो। आं बुङाखै जे नोंथांमोना कार्टुन चेनेल खालामनायखौ आं गाज्रि मोनदों, बि नङा। नोंथांमोना खालाम बयबो खालामनांगौ। कार्टुन मुलुगाव आगान हो बयबो। आं जेबो मोना, गासिखौबो मोजांसो मोनो। आं बेबायदि नुनानै गोजोननायबो मोनदों। बाट जोंनि नामखौ लानानै, जोंनि चेनेलखौ लानानैल' मिसइउज दा खालाम आरोना। नायगिरि बिथांमोना गोबां कनफिउज जायो। बेनिखायनो आं गुरैयैनो खावलायो नोंथांमोना अननानै जोंनि बायदि नाम लानायखौ एसे दोनथ'दो, बेलेग नाम लानानै बानायलां। इसिबां मोजां मोजां नाम दङ, नाम मोनाखैबा आं हरगोन। जेरै दुमफावनि नामखौ दुमफावल' नाम नङाना, दुमफावनि बदल दामफेर दोन, लोदोदो खर' गिदिर दामफेर, बिराद समायगोन ना, बेफोरबायदि दोन। मोनथाराखैबा आंनाव सोंहर। बेबायदि दा खालाम आरोना। नानिमोन जारौमोन नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो। नोंथांमोना जि खामानिखौ मावदों गोसो होनानै माव। मालायखौ नायनाङा, मालाया मा खालामदों बेखौ नायनाङा। नों गावनि रोंगौथिखौसो देखाय आरोना। आं मा रोङो बेखौसो देखाय। जोंनिखौ जुदि मोजां नुदोंबा बिसोरनि बायदिनो बानायगोन जोंबो। बिदि दा खालाम, जोंनिख्रुइ एसे आलदा खालाम, मोजांसिन खालामनो नाजा आरोना। मा थिग, नोंसोरनियासो जोंनिख्रुइ साबसिनबो जालांनो हागौ उनाव, नङा होमबा? बेनिखायनो नोंथांमोना मालाबाबो मालायनिजों A to Z एखे खालामनो दा नाजा, एसे बेलेग खालाम आरो। आं बेखौनो बुंनो सानो आरोना। नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां
गावबा गावनि रोंगौथिखौ देखाय मालायनिखौ दाला बेनिखायनो आंबो नोंथांमोनखौ गुरैयै फिन खेबसेबो खावलायबावो बेफोरबायदि दा खालामसै आरो नायगिरि बिथांमोनाबो अननानै बेबायदि गोनो गोथो दाजा जोंनि चेनेला जोंना लग' थाखायो गोजौआव लाब्रा कार्टुन होननाय स' आं एसे बेखिनिखौ बुंनोनो दिनै भिडिअ बानायदोंमोन एक्चुअलि आं भिडिअ बानायथ'वासो सानदोंमोन आं 50K साबस्क्राइबार कमप्लिट जाबासो आं लाइभ फैगोन बिदि सानदोंमोन आरोना बाट बेफोरबायदि बुहुत नुदों आं मिस इउज खालामनाय मानसिफोरा गोबां कमप्लेन हरबाय बेनिखायनो आं दिनै भिडिअ लाबोनांगौ गोनां जाबाय आरोना प्लिज अननानै बेबायदि दा खालामबाव आं गुरैयै खेबसेबाव बुंहरबावबाय दा दोनथ'नोसै दिनै एसेखिनियाव आं भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय बेबायदिनो जोंखौ थुलुंगा होबाय था जोंनि कार्टुन मुलुगाव दावगालांनाय लामायाव नोंथांमोना जोंनो जेब्लाबो गोहो होबाय था जोंबो नोंथांमोनखौ जेसेबां हायो एसेबां एन्टारटेन खालामलांनो नाजाबाय थागोन आरो मोजां गाज्रि बिजिरनो थाखाय नोंथांमोनहाबो मोन्थाय दङ बे मोन्थायखौ आं नोंथांमोननो होखानानै दोनदों कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय माखौ मोजां मोनदों माखौ मोजां मोनाखै माबायदि नायनो लुबैयो बेफोरबायदिखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जोंबो नोंथांमोननि जों बिथोनखौ जोंबो मा होनगोन बेखौ जोंबो लाखिनो नाजागोन स' कमेन्ट खालाम माबायदि मोनदों मोनाखै बेबायदिनो खिन्थाहरबाय था आरो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव खुलुमनाय अननाय गासिखौबो जासिहरनाय थाबाय स' दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल